खुलुमबाय बेयो बड'लेण्ड इंखं टेलिभिजन दिनै 20 एप्रिल 2021 मंगलबारखालि सानसुनि बरादखौ नोंथांमोननि खाथियाव लाबोदों आं सदानन्द दैमारिया। सिगां फरायनो लादों मेष राशि। दिनैनि साना जोबोर मोजां, गोसोआव जोबोर गोजोननाय मोनगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो नाथाय जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन। रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन, मोननो गोनां धोनखौबो दिनै मोननो हागोन। बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन। बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन। बहाबा थांनांगौब्ला दिनै जोबोर मोजां होनजायो। मोजाङैनो हान्थिनो हागोन। गुबुननि गोसोखौ दिनै गोरलैयैनो बोनो हागोन। समाजाव मान मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। सोरबा गोजाम लोगोजों बहाबा हरखाबै लोगो मोनलायगोन। जायखि खामानि मावानो खामानिफ्रा मोजाङैनो जाफुंसारगोन। गोसोनि साननायफ्रा जाफुंगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। वृष राशि। दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन। गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन। गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ। गोसोनि बोलोआ लोरबां जागोन। मावनो लानाय खामानिखौ मावफुंनो गोब्राब जागोन। समाजाव दिनै मान मोनगोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। नाङा फाङा खरसाया बांगोन। बेफार फालांगियाव खहा जानांनो हागौ। बहाबा थाङोब्ला दिनै सांग्रां जानाया गाहाम। लामा सामायाव जाब्रबथायनि आसा दङ। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन। गुबुननि हेफाजाब मोननो गोब्राब जागोन। गोसोखौ दरसि मोनगोन। मानिबा जाहोनाव गोसोआ दिनै गिलुं गिलुं जागोन। लाइमोनफोरा गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। फरायसाफोरा फरायनायाव गोसो जनाय नङा। मिथुन राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। न'खराव अननानै फैगोन। समाजाव दिनै गोबां मान मोनगोन। गोसोनि बोलोआ बांगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजानानै गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। कर्कट राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोआ दिनै जोबोर उसुखुथु जागोन। मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन। रांखावरियाव बारा मोजां नङा। मोननो गोनां धोनखौ दिनै मोननो गोब्राब जागोन। बेफार फालांगियाव खहा जानांनोबो हागौ। देहाया दिनै मोजाङै थागोन, अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम। गुबुननि हेफाजाब लानांगोन। न'खराव बिसि फिसायनि गेजेराव एना एनि फैनो हागौ। गोसोनि साननायफ्रा देबर नांगोन। सोरनिबा सायाव गोबां रागा जोंफ्लांगोन। गोसोखौ हमथानाया गाहाम। गोसोआव मानिबा उन दाहाबो फैनो हागौ। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन। सिंह राशि। दिनैनि साना जोबोर मोजां। गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन। मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन। रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो। आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन। बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन। गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हागोन। सोरबा लोगोजों बाख्नायजागोन। न'खराव अननानै फैगोन। लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन। गोदान खामानियाव आखाइ होनोबो हागोन एबा मावजेननो हागोन। कन्या राशि। दिनैनि साना बारा मोजां नङा। गोसोखौ जोबोर आला खाला मोनगोन। सुथुरा बांगोन। जेरावबो खस्थ' मोनगोन। गुबुननि गोसोखौ दिनै बोनो गोब्राब जागोन। बहानिफ्रायबा हरखाबै गाज्रि खौरां फैनो हागौ।
रांखावरियाव मोजां आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन तुला राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि बोलोआ बांगोन गोबां धोन मोननायनि खाबु जागोन गोसोनि साननाया जाफुंगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन सिगांनि बबेबा आद्रा खामानिखौ दिनै मावफुंनो हागोन देहाया मोजाङै थागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन समाजाव गोबां मान मोनगोन बेफार फालांगियाव मोजां मुलाम्फा मोननो हागोन सोरबा लोगोनि हेफाजाब मोनगोन समाजाव बयजोंबो अनजागोन आरो बाख्नायजागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनो खाबु जागोन धोरोमारि बिथिङावबो गोसो दुंखांगोन लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन वृश्चिक राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन गोसोनि बोलोआ बांगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन गोसोनि साननायफोरा जाफुंगोन समाजाव दिनै गोबां मान मोननो हागोन बिमा बिफानि अननाय आरो बोर मोनगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन न'खराव अननानै फैगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो बेफार फालांगियावबो मोजां मुलाम्फा मोननो हागोन देहाया दिनै मोजाङै थागोन गुबुननि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन आरो लाइमोनफोरा गावबा गावनि गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन सरासनस्रायै दिनैनि साना जोबोर मोजां आरो मोजाङैनो बारग'लांगोन धनु राशि दिनैनि साना मोजां आरो गाज्रिनि गेजेरजों बाबेनलांगोन गोसोखौ जोबोर उसुखुथु मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समाव मावफुंनो गोब्राब जागोन गोसोआ दिनै जोबोर आला खाला जागोन गोसोनि साननायफोरा देबारनांगोन रांखावरियाव बारा मोजां नङा नाङा फाङा खरसाया बांगोन बेफार फालांगियाव बारा मोजां नङा खहा जानायनि सम्भाबना दं समाजाव मान मोननो हागोन गुबुननि थाखाय नाङा फाङा जेंनायाव गोग्लैनांनो हागौ सांग्रां जानाया गाहाम न'खराव अननानै फैगोन सेंग्रा सिख्लाफोरा दिनै गोसोखौ जोबोर रमान्टिक मोनगोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन मकर राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोनि साननाया जाफुंगोन गोसोनि बोलोआ बांगोन गोसोखौ दिनै जोबोर गोजोननाय मोनगोन रांखावरियाव दिनै जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन बिदा फंबायनि हेफाजाब मोनगोन गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन गोग्गो आरो मोजां साननो रोंगोन पजिटिभ एनार्जिनि गोहोम गोग्लैगोन सोरबा लोगोनिफ्राय मोजां खौरां मोनगोन लाइमोनफोरा दिनै जोबोर मोजां खौरां मोनगोन आरो गोसोनि साननायखौ फोरमायलायनोबो हागोन फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंगोन आरो मोजां फिथाइ मोनगोन कुम्भ राशि दिनैनि साना जोबोर मोजां गोसोखौ जोबोर गोजोननाय मोनगोन मावनो लानाय खामानिखौ थि समावनो मावफुंनो हागोन बहानिफ्रायबा मोजां खौरां मोनगोन समाजाव दिनै गोबां मान मोनगोन सोरबा गोजाम लोगोजों बहाबा लोगो मोनलायनायनि खाबु जागोन रांखावरियाव जोबोर मोजां होनजायो आरजिनाय धोनखौ दोनथुमनो हागोन बेफार फालांगियाव जोबोर मोजां मुलाम्फा मोनगोन देहाया दिनै मोजाङै थागोन अब्लाबो जानाय लोंनायाव सांग्रां जानाया गाहाम न'खराव बिसि फिसायनि गेजेराव अननानै फैगोन गुबुननि हेफाजाब मोनगोन बिदा फंबायजों मोजां सोमोन्दो थागोन मीन राशि दिनैनि साना बारा मोजां नङा गोसोखौ जोबोर बेले बेजे आरो उसुखुथु मोनगोन गोसोनि बोलोआ लोरबां जागोन गोसोनि साननायखौ गुबुननो फोरमायनो हानाय नङा
नङाब्ला गुबुना गोरोन्थि बुजिगोन। देहाया दिनै मोजाङै थागोन, रांखावरियाव बारा मोजां नङा, नाङा फाङा खरसाया बांगोन, बेफार फालांगियावबो खहा जानायनि सम्भाबना दङ। गुबुनजों सोंखारि जागोन, न'खराव अनलायनाय फैगोन, लाइमोनफोरनि गोसोआ दिनै जोबोर रमान्टिक जागोन। फरायसाफ्रा फरायनायाव गोसो दुंखांगोन आरो मोजां फिथाइ मोननो हागोन। दिनैनि राशि फरायथिनाया एसेनोसै। जोबनायाव बेखौनो खावलायो जाहाथे नोंथांमोना सानफ्रोमबो जोंनि बे बड'लेण्ड इंखं टेलिभिजनखौ नायबाय थायो आरो साबस्क्राइब खालामो। एसेनोसै, गोजोन्थों।